नोंथाङा माब्लाबा मोनसे बिफां नुदों नामा, जाय मोनसे जायगायावनो गोबां बोसोरनिफ्रायनो गसंना दं? सान्दुं, अखा ना बारहुंखा, बेयो सोलाया। बेयो अजद खालामा। बेयो जेबो बिया। दाबो होयो फिथाइ-सामथाइ, सायख्लुम आरो बार। दिनै जों बै बिफांनिफ्राय माबा मोनसे सोलोंनो थांगासिनो, मोनसे सल'जाय नोंथांखौ जिउनि गुबै ओंथिखौ बुजिहोगोन। मोनसे गामियाव मोनसे जोबोद गोजाम बिफां दंमोन। गेदेर, रोजा आरो सिरि। गामिनि गथ'फोरा बिनि सिङाव गेलेयोमोन, गेदेरफोरा बिनि सायख्लुमाव जिरायोमोन। लामानि मानसिफ्रा फिथाइ-सामथाइ जानानै लामायाव थाबायदोंमोन। नाथाय बिफांखौ रावबो सोङा, "माबोरै दं नों? नों मेंग्लियाखै नामा? नोंथाङा सानाय मोनाखै नामा? " सोरबा बिनि दालाइफोरखौ सिफायगोन, सोरबा बिनि बिखंखौ खुगोन आरो माखासेया फिथाइनि सायाव अन्थाइ खुबैदोंमोन। नाथाय बिफाङा माब्लाबाबो रागा जोङाखैमोन, माब्लाबाबो अजद खालामाखैमोन। बियो दा गसंबायल' सिरि-सिरि, गासैखौबो सहायना। बियो गासैबो बोथोरखौ सहायनायसै, नाथाय माब्लाबाबो मिनियाखिसै। सानसेखालि सासे गथ'आ फैदोंमोन, उखैनाय आरो मेंनाय लाना। बिफाङा लासै-लासै गावनि मोनसे दालाइखौ बिनि फारसे बोख्लायनायसै। बिनि सायाव थानाय बयनिख्रुइबो गोदैसिन फिथाइफ्रा बिनि खाथियाव गोग्लैनायसै। गथ'सानि मेगनाव जोंखांदोंमोन आरो बिफांनि दालाइफ्रा बारजों आखाइ खबगासिनो दंमोन, जानो हागौ बिबो मिनिगासिनो दंमोन। बोसोर बारलांबाय, बिफांआ गोजाम जाबाय। दा बेयाव एसेल' बिलाइफोर दंमोन, दालाइफ्रा गोरानमोन नाथाय बियो दाबो गसंना दंमोन। सानसेखालि गामिनि सासे बोराय सुबुङा फैनानै बुंनायसै, "नोंनाव जेबो गैला, नों मानो दाबो गसंना दं? " बिफाङा बुंदोंमोन, "मानोना आं माबोरै होनांगौ बेखौ मिथिगौ, लानो नङा। जेब्ला आं गुबुनखौ खुसि नुयो, अब्ला आं मिनिनो सोलोङो। आं सोलायनायखौ आसा खालामालाबानो थांना थानो सोलोंबाय। बेनो आंनि गोजोननाय, बेनो आंनि सिनायथि। " बोरायनि मेगनाव मोदैजों बुंफबदोंमोन मानोना दिनैसिम बिसोरो सानदोंमोन दि जिउआव हाबा रुजुनना लानाया गोनांथार। नाथाय फांसे बिफांआ बिसोरखौ फोरोंदोंमोन थार खुसिया सोलोंनाय, थाबाय थानाय आरो मिजिं गैयाजासे मिनिनायाव थायो। बेनिखायनो लोगोफोर दिनै जों मानसिफ्रा बै बिफांनिफ्राय सोलोंनांगौ, जेबो मुलाम्फा गैयाजासे गुबुननो होनाय मानोना जेब्ला जों सोरखौबा जेबो सोङालासे मदद खालामो, बेनिखायनो बे मोन्दांथिया जोंखौ सिंनिफ्राय गोख्रों खालामो एसेबां दुखु मोननायनि उनावबो फांसे बिफांआ मिनिनो हायोब्ला, अब्ला जों मानो मानसि जानानै थाबै गोसोआ बायलाङो? नों बे सल'खौ मोजां मोनोब्ला, बेनिखायनो बे भिडिअ'खौ गुबुनफोरनो सेयार खालाम, मानोना दिनै सोरनोबा सायख्लुम नांगौ, एसेबाबो थांना थानायाव थुलुंगा होगोन। गोजोन्थों।